karena kalau main dengan Bapak. Hello sonoफोर खुलुमबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ आंबो इसोरनाव मोजाङैनो दङ दिनैथ' पेरेन्टस डे फुङावनो सिखारबाय माने देग्लाय फार्स्ट टाइम बाबा गैयियाव पेरेन्टस डे फालिनो नागिरदों मानो होनब्ला आंनिफ्राय जि हायो आं मामानोबो बाबानोबो फिसा फिसा गिफ्ट लाबोयोमोन आरो देग्लाय फार्स्ट टाइम मामिनिल' लाबोदों ओमफ्राय बाबानोबो लाबोदों दा बाबानियावबो थांदों दा मामि मोननो गिफ्ट होनोसै आरो लोगोफोर पेरेन्टस डेनि बिमानि गिफ्ट फार्स्ट टाइम देग्लाय मामानिल' लाबोनाय जादों आरो बाबानो लाबोआखै Babanyaw tangnay babanyaw tangnay layakhै babanayनो last time देग्लाय बाबा नों फट'खौ नुबाय बाबा गैया फार्स्ट देग्लाय Happy Parents Day बाबा जेरावनो गैयाबानो मोजाङै थायोना फार्स्ट टाइम गैया लोगोफोर बाबानि याव होनोसै बेयावबो गांसे होना गालांसै फट'खौ बाबानियाव हायदों लोगोफोर जि हागा गुदुं जाबाय साथामबो बिदा बिफं आं साथामबो फैदों आरो गासिबो बाबा हाग्रा दुंजोब्बाय माथो बाबा बाबानियाव हायदों हाग्रा दुंजोब्बाय सिगां हाग्राखौ फुना गालांबाय Bapak, ini dulu sih mana lah, pos kalau ketemu dia bola bola sih, harusnya lah betul. Bapak, ini malah berat ada ini kusi balik kamera ada gila pada malah ada bapak mal artinya bapak yang ibaratkan lah pada pusang itang kiram saya mana sungguh tuh karena kalau main dengan bapak mama yang kapan saya bapak yang manis yang tap dengan nang kok
참 고소강바지네 바바 능이 나다이네 능 안에 요렇다면 담그는 거 같나니 다들 바바 무상해 ini parents dia lagi papanya pai dia kebun taruh papanya pai ya mana मानसिफ्रा ओरैबायदि सानगोन हौवासो जानानै गाबलायनानै जेब्ला गावनि न'खराव बे जाथाया जागोन होनबा साननानै नाय आरो स्पेसियेलि जाय मानसिया गावनि बिफा बा बिमाजों फ्रेन्डलि बायदि थायो बिथांमोना मिन्थिगोन आंथ' बाबाजों ओरैबायदि फ्रेन्डलिमोन बाबाया आंखौ हरनि 1टा 2टा 3टा जेसेबांखिनि मोनावनो हाया मानो आं फैबासो बे गाव उन्दुयोमोन आरो माबा मोनसे खालामनायनि सिगां आंनाव सोङोमोन बेखायनो ओरैबायदि माने बाबाजों ओरैबायदि लागाम माने एटाच दंमोन फैबानो माने गोसोखांबानो थानो हाया सानसेबो बाराखै जे बिदि बाबा गैयिनिफ्राय मेगन मोदै हगारा लाफानो थानाय हदाय बिदिनो जायो खिन्थु मा खालामनो खाफालाव जि लिरनाय दङ इसोरा जि लिरखानाय दङ बिदिसो जागोन जिहेतु दा बाबानियाव फैबाय बाबानिफ्राय फैनानै दा थांगासिनो आरोना साथामबो बिदा बिफं